दांग्रिसे लोगोफोर थिखोनसै नै महाराजा बरिया गिलोलै दैजों थाबजों हाग्लासो गिलिथार Hello लोगोफोर good morning and welcome back to my another vlog video so लोगोफोर आं नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे YouTube चेनेलाव फिन बरायगोदान लानाय जाबाय आरोना दायो आं गोबावथार जाबायमोन नालाय भिडिअ बानायनायाबो एसे बुंनोबो बोरैबा मोनदों आरोना दायो आङो नै खोथिया रोगानो फैदों आरोना बाहाय ओरैजाय नै खोथिया रोगानो फैदों मानो होनबा नै ओइथिंजायनि फंबाय आरो बिदा ओमफ्राय बैनाय हालदों आरोना खोथिया रोगानो फैदों आं दा लोगोफोर मा खालामनो दाबो हायाखै आरोना माइखौनो दाबो हायाखै बिदिनो सप्तासे नांला बियो माने नैबाव साननै बै हा गोमोना साननै लाबावगोन ओमफ्राय नैबे बिदानि आरोना बेयो बिदानि बेयो आलि खोनांगौ दं ओमफ्रायहाय आलि खोयोबा साननै लागोन आरोखि ना गासै सानबा लाबावगोन खोथिया थिलिजों गासै सानबा लाबावगोन आरोखि ना खोथिया थिलिजों लोगोफोर ओमफ्राय नै आंना गारामाया हरावहाय मा जानानै थाखो बुजिनो मोनला आरोखि ना दा ओमफ्राय रावा मोजां खोनादोंना खोनायाखै दा कमेन्ट बक्सआव खोन्थाबानो जाबाय आरोना रावा मोजां जादोंबा लोगोफोर बेखौनो दिनै गोबावथारजों खनसे माबा आरोखि ना शेयार खालामनो होननानै भिडिअ बानायलायबाय आरोना माइ गायनायखौनो मालायफोरना एखेबारे माबा आरोना माइआनो गायखांनानै सोमखांलायबाय जानो हागौ ओमफ्रायहाय जोंखौ अलसिया होननानै बुंनांगोन आरो अलसिया नङाबो होननानै बुंनांगोन आरोखि ना मावनाया खिन्थु नोगोर हाग्रामोन बे हाया अयथासार मानसिजों समान हाग्रामोन आरोना बेनि थाखायनो ट्रेक्टर खननैयानो होनांबाय आरोना खारायनानै खनसे आरो सामब्रा होनायावबो खनसे होनांबाय ट्रेक्टरखौनो दा बिनि उनावसो हाया गोमोन जाबाय आरोखि ना बिराद हाग्रा दंमोन गरायजोंसो हाग्रा दंमोन बिनि थाखायनो थाब मोनाखै आरो हाया बेनि थाखायनो देग्लाय एसे लेट जाबाय जालालै मोखाङा नायलाय गोसोम जाजोब्बाय मानि थाखाय होनबा सान्दुङाव थाबाय थानाय जायोना दैलिगनो अखा ओमफ्राय सान्दुं मा जायो बिदिबा मोखाङाव दाखा जोमै खाजोब्बाय नै जेब्लानाखि माइ हाया अब्लानाखि बे दाखा जोमैया खानाय नंला आरोना माथो खालामनो सान्दुंजों खामजाबाय दाखा जोमै नानेखा जाजोब्बाय आरोना नानेखा फुल जाजोब्बाय दायो मोगथाङाव नुबा गिनानैसो खारसिगोन साखन्द्रा होननानै ना मा होनो गाराङाबो जायासै दिनै गाराङाबो बिराद थुसिब जागासिनो हराव मा जादोंथाय बुंनो हाला लोगोफोर नायलांबाय था नानेखा गोनां मोखांखौनो रोगानोसैलाय गायनोसैलाय माथो खालामबावनो आरोना सानबैया लाबावखागोन गायनो नानेखा गोनां मोखांखौ लानानै भिडिअ बानायलायबाय लोगोफोर मोजां मोनोबा भिडिअखौ नायलांबाय था आरोना ना मा होनो लेट्स गो लोगोफोर नै खोथिया रोगानोसै आरोना दा बाननोसै ओरै खावनै खालामनानै दान्दाजों बानगोन आरोना बांद्राय गोजान नंखाया दान्दाजोंसो बानना लांगोन दा खावनै खालामसै आरोना बेखौ खावनै खालामनानै ओरै होनसै मोनसे बाननो हायो नायनि र' मोनसेयाव ओरै मोनसेयाव दांग्रिसे ओरै मोनसेयाव दांग्रिसे बानगोन लोगोफोर नायलांबाय था आठथा जाबाय लोगोफोर दांग्रिनै बानगोन दांग्रि 1 2 3 4 5 6 7 8 दांग्रिसे लोगोफोर थिखोनसै नै महाराजा बायनो दे बरिया गिलोलै दैजों थाबजों हाग्लासो गिलिथार
헤이 뭐가 너크 허스 Đâu là Phi đò không làm vào đây như nào vì bà gì biểu ấy ạ kiểm tra nên la gì thường nữa khai thác sao phải về này ở đây biểu vai vì bà gì bên này khai thác sao phải làm mấy kiểm tra nên bà đừng nữa बेवाया लाजिबाय नै लोगोफोर आइ अबाव खायथा थांबावखो उइसिंसो थांबाय ना हरलाय ओंख्रि मा ओंख्रि लाबोदों बिबाजैनि खाथियाव थांबासो जागोन दा यो ayo deh nih mas ơi nơi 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 mi con vũ thị này mini đừng mà không phải là gì lại đừng nè ôi đang không dám xí đi chụp đi đây mà mang khỉ là bữa đó không dám xí này là cái bớt hả bữa đó bị quay mang khỉ bên này mày tha na cái lời machli or mày tha yên khăm để dàn xí lại ngắm dàn xí lưng của mania dàn chơi mania dàn chơi ăn mania dàn chơi ô này ngắm dàn chơi nâng tham áo cũng sẵn đấy bà ơi ơi bà ơi Saya buat zanen orang makai sigang makai malah kan kuya kini guys ni ampai biasa zanen makai sigang. Mak, jumpa dia makan kuya. Manu ya. Mai peran. Buat makan biar bawa. Ren dulu kuya. Kamera dulu kuya. Oi! Mereka belajar kayak biasa. Kamu pas. Kira. Lu bilang kamu dari mau channel dah. बहुत जाना हाई ले. Nakai, tapi kayak. Habis nak layar je buma kayak biasa. Renju punya. Kamu siapa nan pilih baik. Guys, YouTuberan rai kusi. Nei Sigang. Ya, oma kemana jalan ni? Bapa ni Gustian sedang ni. Sana yang tu, macam. YouTuber pra? Sekali, bukia. Oi! Sana ulo berzakan. Dum baru singgau se. देखो Right. Rabon saya musulang deh. Mana mewah ini? Nakai dum baru. Saya semkai. Ni guys, bina zoom mujah sebab muka ngambil ni sini bagai sana. Kenapa tu? Dapat dia padas lah. Halu ni orang kamera kan? Isun kamera nak.
ओइयाव गायसावगासिनो दं हनै ओरै गायबाय दिनै एसे हाबोबाय ओइयावबो खोथिया फुदों नैबाव नै माखासे गायग्रा माखासे फुग्रा जाबाय आरोना दिनै ओमफ्राय नै बेखौहाय आलि खोनांगौ ओमफ्राय बैसिंबो आलि खोनांगौ दं आरोना ओरै बेंखन महर आलि खोनांगौ जोंना न'आवना गाबोन हासिगोनानो बोरैबाबा ओमफ्राय बेनिफ्राय आदानि दंबावो गोरिब मानसि हालुवाबो उफाय गैया ओइ मा थफ्ला मोनखोरा मेंदों गोरिब अबस्था माथो खालामनो अके हाबाय हाबाय केमेरा बख'नो होनखायोलै फैसिबो अनाखाना केमेराखि बख'जायो मेगन बख'नांगौबाथाय गैला बे ना बेवाय मेगन बख'नांगौबाथाय गैला खौनो लायनो थांदों आं बेयाव खदालखौनो लाबोनो बावदों लायफिननोसै दानिया लोगोफोर दानिया लायफिननोसै आरोना बेयावबो खासि दङ नै लांफानांगोन ना खदालखौ लांसै खदाल लांनो फैदोंमोन खदालखौनो बावलांबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै जुदि भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम आरो चेनेला जुदि गोदानबा साबस्क्राइब खालामना हो अके बाय बाय आजका भिडिअ खत्म बड'लेण्डआ गांजिमा बाथोन सोलास्लिमनो खुसिंग्रा बाथोन सोलास्लिमनो